सिगां मोनोमोन दा मोनथारलिया मानो दानना होदो मिथिया जगदात ना मा जायो बिनो दानना होदों खनबेसे मोनखो आगोलाव आगोलाव खनथामसो मोनदो इनिफ्राय दानना होदो बेसेबां दिन जाखो उरुन्दै बै बारा दिन जायाखै जानायालाय बै मोनिया बै मोननायफोरा आरो गोदान गोदानफोरा मोनदोना आंसो मोनाखै दा मोनाखै दान जाबाय दायो दान जाबाय मा बुङो जिहेतु दा बिसायख'थि जिहेतु इलेक्सन फैबाय थादो बेयाव मा बुङो भटआलाय जोंहालाय बियावनो होबाय थायो बिनोनो दा सोरनो होगोन बे पबित्रआनो रा पबित्रनो बेयावनो थुबाय थायो जोङो बेनो बुङो होबाय थानायखाय दानना होबाय नामा होमबा मिथियाथ' बे जगदासो मिथिगौ दा मोनखायाखै जों बे मोननायफोरा दा सोरखौ फैबाय थानाय जिहेतु इलेक्सनाव दा इखौनो होनांगोन बे पबित्रनोनो होनांगोन रा जोंनियाखौ बनायना होबानो जाबाय आंनिखौ एरैबाबो आङो आरो मस्थ' माबा बेमारबो मोनसे दङ आंनिया साख्रिफा जाबाय थायो बिदिनो मुलि जायोमोन दा गैया दानना होदो बेनिखायनो आं आरो बेखौनो खुलुमबाय रा